खुलुमबाय। गोजोन फुंबिलि समाव पिडि निउज नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। दिनैनि रादाबा जादों फैगौ 2 आगस्तनिफ्राय हादरसायाव सोलिगोन सुबुं सानखो। नोंथांनियाव माखासे सोंथि खालामगोन सरखारि साख्रिआवला आरो माखासे बिबानगिरिफोरा। नोंथांनियाव डकुमेन्टसफोरखौ सोंनायाव नोंथाङा डकुमेन्टसफोरखौ देखायनो हानांगोन सरकारिनि साख्रिआवला एबा बिबानगिरिफोरनो। नंगौ, बे समाव न' हाबनानै नोंथांनियाव सोंगोन माखासे गोनां डकुमेन्टस आरो सार्टिफिकेटफोरखौ। दा नोंथांमोना सार्टिफिकेटफोरखौ होनो हानांगोन, नङाब्ला उनाव सरकारि सुबिदाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। दा नोंथांमोननो आङो बे गोनां आपडेटखौ फोरमायथिनो आखायाव लाबाय। हादरसानि सुबुं सानखोनि सायाव मोनसे गिदिर आपडेट। हादरसायाव 2 आगस्तनिफ्राय जागायगोन सुबुं सानखो। नोंथांमोना गाव गावनि फोरमान बिलाइ आरो डकुमेन्टसफोरखौ लाखादो दानिफ्रायनो थियारि। सोरखारि मावख'गिरिफोरा 17 आगस्तनिफ्राय न' हाबना नोंथांनि डकुमेन्टसखौ सारभे खालामगोन। नोंथांनि फोरमानलाइफोरखौ आनजाद नायगोन सोरखारि मावख'गिरिफोरा। नखरनि सोद्रोमाफोरा सोरखारि मावख'गिरिफोरनि सिगाङाव जेबो गोरोन्थि फोरमानलाइ होनो मोननाय नङा। गोरोन्थि फोरमान बिलाइ एबा डकुमेन्टस होयो अब्ला इयुनाव सोरखारि मावख'गिरि एबा आयेनारि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनो हागौ। आरो बेफोरनि थाखाय मा डकुमेन्टस आरो फोरमान बिलाइ नांगौ बेफोरनि थाखाय फोरमायथिनो आखायाव लाबाय। सेथियाव दङ आधार कार्ड। सुबुं सानखोनि फोरमानलाइयाव नांगोन नोंथांनि आधार कार्ड। नैथियाव दङ भटार कार्ड। भटार कार्डखौबो गोनांथि जागोन नोंथांनि फोरमानलाइ आनजाद खालामनायाव। थामथियाव दङ पान कार्ड। ब्रैथियाव दङ जोनोम फोरमान बिलाइ एबा बार्थ सार्टिफिकेट। जोनोम फोरमान बिलाइजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरनि गासैखौबो फोरमान बिलाइफोरखौ नोंथाङा दिन्थिनो हानांगोन। सुबुं सानखोनि आपडेट निउजआ एसेनोसै। नोंथांमोना दासिमबो पिडि निउज इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयार खालामदो। एसेनोसै। थेंक्स फर वाचिं।